आंनि बिहामजोखौ नोंनि बिहामजो दा थुजेत आंनि बिहामजो बियो जाबाय एसेग्राब नांलायनांगौनि गोनांथि गैया नोंसोर हायोबा सानैजों बुलायनानै देखाय हाथियार गैयालासिनो जायनो देरहागोन आं बेनिनो बिहामजो जागोन I dare you to fix me. আচ্ছা দুঃখেরাম মা রাবণনি খর'आथ' 10টাलै তারমানে बे खिथुआव 10টা जागोन नामा मा नहा नहा सोंलाबाय थायोलै बे खिथुआव 10टा जानांगोनथ' नङा बोरै खिगोन बिलाय ओइ दैखौ हरलाय मानो दै गांदों नामा नङा आंनि गोदनाखौ चेक खालामनि अबेथिंबा लिक जादों नामा दुखियाराम गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंनि दे बुं नों जा जाम्बा लरगसैलै अके धनिराम नोंबो गाज्रि मोनाबा आं मोनसे खोथा बुंनि न आं गाज्रि मोनगोनलै धनिराम नों जा बिउटिफुल खा ओ थैंक यू आरो जा हेन्डसाम खाना ओ रियली थैंक यू आरो लोगोसे जा गाज्रि खा ओ थैंक यू दुखियाराम आंहा मोनसे गिदिर प्रब्लेम दंलै होद मा प्रब्लेम ब्रा माने आं उन्दुसनब्ला जेबोखौनो नुवा भाई नों मानो खुगायाव मास्क गानदों मा मास्क गानाबा आन्डारपेन्ट गानो नामा ओइ खोनादोंना साहा बानायलाय आंहा दिनै बेस्ट फ्रेन्ड फैदोंलै न'आव जोंहा न'आव सायाव आमल होनो ना औ हो सिनिबो होनो हो दै होनो ना ओंलै हो सापात होनो ना नङा आलु दालि फान्थाव हो आरो हायोबा सामब्राम बानलु हाइजें देना हो गोथाव जायो खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अथ' खावना लायनो थांनाय